जों दिनै क'क्राझार सोरखारि फरायसालिमा नखरनिफ्राय बर'नि साफायनानै दिहुनजानाय गिबि लाइसि बिबार बिनि 100 बोसोर आबुं जानायलाय बेखौ नोजोर बोनानै मोनसे हाबाफारि खुंदों। बे खुंफुंजागासिनो दङ। बिबार लाइसिया 1924 मायथाइयाव साफायजानाय महराव दिनैनि नैबे एप्रिल दानाव सेबखांजाजेनदोंमोन मोनसे गोथार थांखिजों जे गोग्लैसोनानै थानाय राव हारिमु थुनलाइ समाज जेरैथिंबो गोग्लैसोनानै थानाय बर' हारिखौ फोजौखांनायनि साबखांहोनायनि आरो बेखौ दानायनि जायनाखि गोथार थांखि बे थांखि लानानै बिसिम सफैदों। सेबखांजादोंमोन आरो बिथांमोनहा गावसोरनि जागायजेननायनिफ्राय जोंनो मोनसे लामा दिन्थिलांदों। जागायजेननायनि गेजेरजों जे हारिनि फारसे जोंहा मा मावनांगौ दङ। थुनलाइ सिबिनायनि गेजेरजों बर' सात्र सन्मिलननि बायदिसिना हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोनहा जोंनो मेगन बेखेवनानै होलांदों जे जोङो हारिखौ फसंथानोब्ला बयबो गाव गावनि बिबानखौ रुजुनलायनानै मावलांनांगोन। दिनै फैयै फैयै मोनसे समाव बर' हारिया जारिमिनगिरि सार एडवार्ड गेटनि बाथ्राजोंब्ला जे हारि हिसाबै बा राव हिसाबै गोमोरलांनाया माखासे समनिल' गोनांसै होननाय बाथ्रानिफ्राय जों दिनै बारग'नो हाबाय। फैयै फैयै जों दिनै बर' रावा संबिजितनि 8थि फारियाव सोसनजाबाय। मोनसे गोख्रों थासारियाव सफैबाय। बे दिनैनि बर' रावा दिनैनि थासारियाव सफैनायाव जोंनि बिबार जायनाखि लाइसि बे लाइसिहा बिराद गिदिर मोनसे कन्ट्रिबिउसन दङ। बिथांमोननि मेगन बेखेवजेननायजोंसो जोङो बिसिम सफैदों। दिनै जों मोनसे थांखिखौ लानानै खुंफुंदों जे बर' रावा दिनै संबिजितनि 8थि फारियाव सोसनजाबायब्लाबो दासिमबो इउनेस्क'नि जायनिखि फारिलाइ बे फारिलाइयाव पटेनशियेलि एन्डेन्जार्ड लेंगुवेज बे स्टेटासावसो दङ, बे थासारियावसो दङ। दा बेखायनो जों बयखौबो खावलायगोन दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों जे बर' रावखौ बे पटेनशियेलि एन्डेन्जार्ड लेंगुवेज होननाय जायनिखि थासारि बे थासारिनिफ्राय उदां खालामनायनि थाखाय बयबो गाव गावनि मावनांगौ जायनिखि बिबान बे बिबानखौ जेन रुजुनलाङो, मोजाङै मोजां मावफुंलाङो आरो गुबुन गुबुन रावफोर जेरै असमिया, बेंगलि, हिन्दी बेफोरबायदि राव, बेफोरबायदि थुनलाइ, बेफोरबायदि थासारियाव बेफोरबायदि स्टेटासाव जेन लाबोनो हायो। बेखौनो जोङो जोंनि क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि जानानै नखरनि जानानै आङो हांख्रायो। गोजोन्थों। खावलायनाया जोंनिफ्राय जेब्लाबो थागोन। मानो होननानै बुङोब्ला जों नुनो मोनदों अरुनदय होनोब्लानो असमिया थुनलाइयाव एखेबारे गुबुन मोनसे जुनिया मोनसे जायगा लानानै थायो आरो। नाथाय बिबार लाइसिनि बेलायाव जों नुदों जे जों बे रोखोम बर' थुनलाइनि बेलायाव बिदि जुनिया लाइसि जुनिया जायगा होनाय जायाखै दासिमबो। दा बेखौ लानानै जोङो थारैनो जों बेवहाय सावरायदोंबो जे जोंनि दिनैनि सावरायनायाव बे बाथ्राया ओंखारदों। जोंबो बेखौनो खावलायगोन बिबार लाइसियानो जोंनि थुनलाइनि गिबि आगान। जेब्ला बेजोंनो जोङो थुनलाइ फसंनायनि, थुनलाइ जौगाहोनायनि गिबि आगानखौ सुरजेनदों। जेब्ला बे आगानखौ जुगामियै दोनलांनायनि थाखाय बर' साहित्य सभाया सानलायनायनि गेजेरजों, मोजाङै बिजिरनायनि गेजेरजों मा रोखोम मोनसे हाबाफारि लायोब्ला मोजां जायो बिनि फारसे साननानै नांगौ रोखोम हाबाफारि लागोन, नांगौ रोखोम आगान लागोन, बेखौ जोंहा फोथायनाय दङ। गुन गोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं मेट्रिक पास जानाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सहरनि साहा फारसे साखाथि तितागुरिनि समबाय मावख'नि साखाथियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय हायार सेकेन्डारि थाखोआव गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो। 2024 इं मायथाइयाव गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फोरोंथाइ मोननाय रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्ट्स मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुनगोनां सोलोंथाइ होनो आवगायदों।
बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव मुं थिसन्नोब्ला फरायसाफोरा माखासे मोजां खाबुफोरखौ मोननो हागोन। सिगांसिन मुं थिसन्नाया सा 10 फरायसा फरायसुलिफोरा फिस होनाङालासे फ्रि एडमिसन मोननो हागोन। गासैबो फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसन्नायनि मासुलखौ 30% रेहाय होनाय जागोन। 75% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एडमिसन फिसखौ 40% रेहाय होनाय जागोन आरो 85% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एडमिसन फिसखौ 100% बाङायनि खाबुखौ होनाय जागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जाग्रा आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै कचिं मान्थलि मक टेस्ट आरो आर्टस स्ट्रिमनि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय काउन्सेलिं बायदि बायदि उफ्रा फराफारिफोरनि फोरोंथाय खाबुफोरखौ मोननो हागोन। बिदिब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसन्नायनि खाबुखौ लादो। बांसिन आबुङै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बर फोनांजाब खालामदो। मबाइल नम्बर 6000349997 7638008149 6003494371।